बाजियाबो मा खबर सना माने बिदि सनासोलै ओमफ्राय नोंनि सना होनबावबाय आं दा उन्दुनो हागोन उन्दुनो हानाय नङा र' मा होनो बेखौ गोसो दुब दुब मोनो बांदाव खाङो ओंखारखो ना माखो डिएन ब्लग जायखिजाया आदाया कमप्लिट खालाम मिटार थ' दे आं दा फन खालामगौ फैब्ला बाबु दे दाथ' hello good afternoon everyone मांसु ब्रादा दङ नै मियासो नों जानो लटारि गेलेनो लटारि हाय ब्र फार्स्ट टाइम लोगो मोनदों हो बाय द वे नाइस मिटिं इउ जागोन दे थेंक इउ Good morning, logover, and welcome back to my channel, YouTube channel. Logover, दा जों बिनिफ्राय थांनोसै, so जों दायो थांगोन बावखुंग्रियाव, ओमफ्राय नै बिसुनिफ्राय बिदा दोनसै. Hey bro, thank you for such a beautiful program. Okay. Thank you for coming. We have enjoyed a lot. Okay. Thank you. Yeah, brother. Hi, Chief. Chief. This is the chief of Artisan Motorcycle Club, and thank you, brother, for coming. Thank you for coming, fellow. Thank you both. Very hot. आप लोग आए यहाँ पर. Thank you so much. Enjoy a lot. Yes. So, Thank you. we'll meet next time. Okay. I'm here only. Our Hathi Sahib senior advisor. Yeah. Plus senior member. Okay. So, लोगोफोर आं दाना बिसोर बिदाय लाबाय बिसोरनो हाथिसार मटरसाइकेल क्लाबनि ओमफ्राय दा आं थांगोन बावखुंग्रियावहाय जों माखासे लोगोफोरजों थांगोन आरो राइडार्सफ्रा. Thank you so much. We had a good time. We'll meet again. Yeah, sure, exactly. Keep vlogging. Okay, brother. Yes, bro. Hi. We'll meet again very soon. अब तो साले जगह भी नहीं रहेगा इसको खोल के घर में फ्रेम बना ले दूसरा वही चीज लगा. मैं वो फेनियर ऑर्डर दिया था लेकिन आई नहीं अभी गुवाहाटी में है. आज और कल तो बंद है. मंडे को मिलेगा बोला. हाँ ब्लैक कलर यस. ऑरेंज कैंडी का दिया था वो आरएम में. वो भी लगा लेना जेरिकिन. लगाएगा वो भी नहीं आ रहा है. दीपंकर को बोला था मैंने. हाँ बोएगो में आ रहा है. सुशील भैया. पिछले जन्म में प्रीति यस ब्रदर. हाँ अच्छा लगा रे. हम बहुत अच्छा लगा. आपसे ज़्यादा अच्छा लगा. हम इतना अच्छा प्रोग्राम ऑर्गेनाइज किया ना. हाँ मुझे तो ऐसा लग रहा है कि हम कोई इवेंट में आया है. सच में. इतना तो किया है लड़का. हाँ. ऐसा करना चाहिए मतलब हम भी फ्यूचर में अच्छा लगता है ऐसा प्रोग्राम. मिलेंगे अभी आराम से. ठीक है ब्रो निकल दे. हाँ थैंक यू सो मच. थैंक यू. You are going to Baukungri ना ब्रो. We'll meet there. I'll go. ब्रो दा फैजोबलाय लाङासैलाय हालदे दा नामायफिननायखौसो मानोसै जायो होखानाय रा. लोगोफोर दा नै जोङो हाथिसारनिफ्राय ओंखारबाय. आं डाइरेक्ट क'क्राझार मा होनो सरि डाइरेक्ट थाङाबावदोंसो. बे थफ्लाखौ गालांनांगौ. नै उनाव थफ्ला दंजोबो बेखौ गालांनानैहाय थांनायसै आरो. जालेलै लोगोफोर लामा नै माला बारग'यो सानबायलां. हाद्रि जाहालाबा आं ओरै जयसा गुफुरल' जालांखायो नै. लोगोफोर दायो नै जोङो फैयै सामथायबारि मोनफैबाय. सामफायानो मोननायसै नै जों दा थांगासिनो दङ. बेहाय लोगोफोरखौ लोगो मोनलायजोब्बाय. सोरबा बिदिनो गावबा गावनि थफ्ला दोननानै फैबाय. आंबो गारबोबाय थफ्लाखौ खेवना न'आवहाय. ओमफ्राय दा नै जों थांगासिनो दङ. माखासे सिगाङाव दङसै माखासे आं इयुनावबो दं. आं गेजेराव दङ दायो. डाइरेक्ट लोगोफोर बावखुंग्रियाव लोगो मोनहैगोन गासिखौबो. मिन्दो पप मारना. कारिगाव नै लोगोफोर दासो कारिगाव मोनो. जों दा फैफिननायनिसो लोगो मोनखानायसै रा. फैफिननायाव ओरैबायदिया मोजां जायो लोगोफोर. बे बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड माने कापल थांग्राफ्रा आरोना इसेसो नांज्लायहैखागोन बिसोरथ' गोजौआवहाय. गाखोयै मायै बिदिनो सोरबा सेंग्राफोरखौ लोगो मोनबाय. सिख्लायाबो सिख्लाया सोरबा सेंग्राखौ लोगो मोनबाय. सेंग्रायाबो सोरबा सिख्लाखौ लोगो मोनबाय. रायज्लायलाङोना बिसोरो. ओमफ्राय सोरमोन बियो बे सोरमोन मारै सिनायनो बिदिथ' दावराव जालांखायो दा. नै बे सुबिदाया मोजां लोगोफोर जोंनि थाखायहाय हो. दा बेखौ जमनानैसो जों एसे लेट फैदों आरो. दा नांज्लायना फैखागोन सोरबा नङा सोरबा. नै बेफोरनो नागारथाय होनोबो हायो इसोरखौ दिनैनि दिनावहाय. नांलायना फैगोन नालाय नोंजों एसे रायज्लावलानो लागायना हो. एसे एरलाबायना होदो
ओइ नोंलाय बिजों बिदिसो नै बिदि बेफोरबायदि जायो आरोखि लागायलाबायना होनांगौलै लोगोफोर बे सुबिदाखौ लानानैसो नै जों लास्ट फैदों आरो दा ओंखारबोनायावहाय नांलायबायनाय एसे गोदि गोदा थालाङा बेफोर साबसिन जायोब्रा बै फांसनफ्रावबो मोजां जायो लोगोफोर फांसन फुजा नै बिदियाव बेरायोना सोरबा सोरबा एकदम दान्दिसे नांलायब्रबमा नागारब्रबलायनाय बेफोरबायदिखौ लोगो मोनथोंआगौ होमब्ला लोगोफोर जों टाउनखौहाय दानखेना फैबाय दा नै जों क'क्राझारनि फ्लाइअभाराव दावखोगासिनो दङ फ्लाइअभारथिंजाय थांगासिनो दङ बे लामायानो जोंखौहाय मा होनो बावखुंग्रियाव लांगोन आरो चलो हा फैफिनलाबाय मानसिफ्रा फैफिनलाबाय नै आं दहन बुंखाबाय लोगोफोर जों मानि थाखाय उन थांदों अजाया फैग्राफ्रा फैबाय थाथों जोंनिया नै दासो जागायदों बेनो नै लोगोफोर गेटआ जों दायो बावखुंग्रि गेटआव जों एन्ट्रि खालामनोसै समायना रमायना मोसानायनि बेहाय नुजोबो जोंनि फुरा माने बड'लेण्डनि कालसारखौ बेहाय नुनो मोनजोबगोन आरो ना उन सिगां जालायजोब्बाय लोगोफ्रा माखासे दंहैग्रोसै जोंल' नै दा बाइक गंथाम थानानै उनावहाय लोगो मोनजोबगोन आयै नै चलो चलो मालायफोरनि जरा जराखौ नुहैनानै गोसोआ बिराद दुखु मोननोसै आङो दा हरसे उन्दुनो हाफैयाब्रा आङो उन्दुनो ओंखारफैखाया रोमै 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 बोरैबा जाखांफैबाय थायो आरो बे जरा बेरायनायखौ आखाइ हमलायनायनि नुदेबावदो है जाले होमब्लाने मिथिया लोगोफोर बबेनिफ्राय थाबायनांगौ बबेसिम लाङो मोननो दायो थांगासिनो दं थुम मानसिफ्राबो माथो जामथारालै गारिफ्रा नै ओंखारखो ना माखो ओंखारबाय आं हाला मानो आं गाखोना फैबाय ओइ हाय मोजां ना ओंखारजोबबाय दङ ग्रुप दङ ओइ थांगासिनो हारसिं नङा गोबां दङ ग्रुप माखासे फैग्रोबाय ओमफ्राय जों जाबोदों थांखानोसै डाइरेक्ट न'आव क'क्राझाराव दायो दिनैथ' थाङा ना माखासेयालाय बिसोरो मेरमोना सायाव दे थांनि लोगो मोनगोन दिनै थाङा दाना थांगोन दा फन खालामगोन आंबो फैब्ला दे लोगो मोनबाय ना नै डिएन ब्लग जायखिजाया आदाया कमप्लिट खालामहैथार थांगोन हायो बे ड्रेसासो जानाय नङा आरो होमब्लाबो नायनो र' बेसेबां हायो आदाजों माने आवगायावबो लोगो मोनखादोंमोन लोगो मोनलायबाय बावखुंग्रि फेस्टिभेलाव दा इनोसै आरो लोगो मोनबावगोन एक्सुवेलि जों मोनसे राइड प्लान खालामदों हो डिएन ब्लगजोंहाय बे थाबैनो नुनो मोनगोन नोंथांमोना फैथोंसै दादगारियाव दंहैयोमोन आं प्रग्राम जादोंमोन दादगारियावहाय ओमफ्राय बिनिफ्राय डाइरेक्ट फैबाय दे थाथ' दे आं दा फन खालामगोन फैब्ला दे थाथ' लोगोफ्राबो थांखोलै आन्दायबायसो आं नागिरनि र' Where are they? Where are my friends? हा मोना जों थगायनो हाबाय नै दायो बे ट्राफिकफोरखौ थगायनासो हाबाय जोङो नै हाबो मोनखायामोन मोननायालाय बाङा सोनो मोनखायानो सोफैबाय नै बेसे गोजान सोनो मोनो आंनि र' आयौ सनाफोर दाय गैयालै नायफोरना लाहैले नायनायालाय बिराद नायफोरनांखासिगोन खिन्थु दाय गैया आंनि नायलांबाय थागोन आं नायलांबाय थागोन साबेसे नुयो गासिखौबो नायलांबाय थानायाव दङ हो होथेखाबायलां हेलमेटखौबो खोनायनि समायना रमायना मेगनासो खुहा खुखोना थिगखौ नुगासिनो दं आंलाय माथो खिस्लासो नुजोब्बायरा सस्रमा गोसोमखा गोसो बायदि नायदामलै आं नोंसोरखौ नै नोंसोर आंखौ नुदों नायनायखौ नायजोबगोन सनाफोर साथि बागौआ नोंसोर आंनि मेगननिफ्राय दिनैहाय सोलाय बखलाय आइसक्रिम जादों सना नों बिदि बिमाजों फैग्राफ्राखौ सिनायनांगौ नायोब्ला सेंग्राफोर हो थगायबावलायबाय नै बेखौ थगायनो हायो ना हाया गाव मिथिगौसो थगायनो हायो ना हाया बेजों थांलालाय महाय सिख्लाफोर नंबावनो राजोंलाय ओरैसोमोन नै साइसा
थगायनानै हाबलांथारनो आरोखि होमब्लाबो हाबाबलै मा आलदा आलदा सानै गाहाम फैखोरा सफैबाय लोगोफोर नै Hello, भैया. I'm good, bro. I'm good. Where are you from? Shimla, Himachal. Shimla. Oh, okay, okay. I've been there before. 2018 in Manali, Ladakh. Okay, so you did that right. Yes, yes, bro. Yeah. You are a blogger. Yeah. Which channel? Sorry, I'm from here. Assam. No, your channel name. Channel I have here. Son of Bodoland. Okay. You can watch over here. Okay, son of Bodoland. Yes, bro. I also have channel. Let me know. Sorry. Kokrajhar. Okay, okay. Can you spell it? GHUMAKKAD Thank you, brother. I'll take it from the blog. Okay. Yeah, nice meeting you. By the way. लोगोफोर थालांलायबायलै आङो नै दायो गारि सोजाबावगोन बहाय दायो नायलांनि र' सोथाबलांनायसो If I could go once, nah. Hablang ko naman sa tabi Hey, di ba? There. Hey, hello. Naik, soalnya per naik le aku naik dong. Baklangnya hablang moजां मोनलै खुनुरुखुम बारलांनायनि लामा मोनोब्ला खारसै थांगासिनो हनै खालि गारिया दुंजोबखाबाय ओरैबायदि जाबाय ट्राफिकजों गारि सोनाया रायजाला बेलेलै रावबो रायाला हामगौलै कमेन्टआवल' दारायावसो लोगोफोर दे रायनायलाबो रायखादो रायनायलाबो रायखालै कमेन्ट हरना रायनायलाखौ लगे डिलेट खालामखागोन रायनायनि कमेन्ट मोनसे दोननो गैया डाइरेक्ट डिलेट खालामगारा सोरबा रायहरनोला अफेन रायनायलाबोनो थांबावो सिगाङावनो ओरै खालि दं ओइ साला आदै ओमफ्राय लिन्ट्रि फिन्ट्रि माथो न'खरनि जाथि बंस' लाना बेरायफैजोबबाय नामा नोंलाय बिदि जायो निउसआ थाब थाब लाबो गोदाव सोराव नङा जाजोबगोन जाहोजोब जाजोबगोन ना जोंनि सावरायनो नागिरनाय सान अफ बड'लेण्ड औ दा बेनि गिबि महरा जाहैबाय माथो किल'मिटाराव खमायदोंसो माथो बेखौ बारायदोंसो ना मिथिदोंमोनलाय मुवा दावलाय सौलाय जाबाय थायो आरो माहाजोन दे औ गोसोसिनदोंसो आच्छा खाथि मोनदां गारिया बिराद गरमलै खिन्थु होनखाबाय आं हा दुंजोबखाबाय रा वान गेटआव फैनाय ना हाय दे जाना फैग्रोनोसै दे जोंबो माबानो गासिनो दंखायो उरायनिमला दे दा फन खालामगोन आं औ दे होमबा दे ओंखारबाय हो थारैनो आदा फैलावा सफैमारबाय खनसे फुग्रादो फुगोन बे दामफार साइज महरखौ देखायनोसै फाग्ला बरायबाय आदा जोंनि बावखुंग्रि हाजोआव नोंथांखौ बिथाङा बिराद खस्थ'यै दासो सफैदों
आं नायबाय थाबाय नोंनि भिडिअखौ थेंक इउ दे दे आदा दे जागोन दे दे आदा दे दे साबाय दागोन दोनथ'नो ना फट'लानि आदा फट'लानि ओइ खेब दे दासो नामा दासो आं दागोनसो दङ भुटानावहाय ओमफ्राय लोगोफ्रालाय दङ सिगाङावहाय सिंगल खेब दे खेब दे दखान लाया बेखौ जों मोनसे होदों होनबालाय दे बुंनो हो गाखोनो होनदोंमोनलै होंगो दोंगो लोगोफोर फिसाफोर लोगो मोनजोब्बाय नै साबसिन आरोना खुलिमोननानै जागोन दे दे थेंक इउ दे जागोन Iya, di kamar kok. Udah bi. Ada aku nih komandang. Ada di gitu kan. Welcome deh. Itu ada bisa. Jago deh. Bisa kok. Thank you. Same to you. Ada Bodoland. 다시. 네. 바로 돼? लोगोफोर बारनो मोनलायलायमोनलै हाबाब बिराद मोजां गाव हाय माबा गावखौनो गाव UK07 बायदि मोनलाय लांबाय आं दिनैहाय हाबा होंगो दोंगो फट' लाफैबायना UKजों सिटि लाफैदोंमोन आंनि लोगोफोराव थाखोरा आन्दायबाय दानिया नागिरनानै थांगासिनो दं आङो र' मिथिया बेसे गोजानाव थांखो फनाथ' जाखा फन बुनानै लाब गैया लामाफ्राव थाब्लासो मोनसिगोन आरो बिसोरखौहाय दा गुफुर गावदां गोजालै मा नायथ्रबावनाय मा गाबनि लोगोफोर हाबाब हालायलायलां मेगना खुहा बायदि नुजोब्बाय आं इन्टारटेनमेन्टजों सोर रोंदों ओइ आं लिंहरदोंलाय मिथिया आं नोंसोर बुहरदों जागोन दे नोंसोर बुहरदों मेरनखौ हा बुहरनांगौलै बे मेरनखौ हाबनो नाङा बेहाय बिसोर बेलेगनि ना मा चेनेल दंमोन आंनिया सानाव बड'लेण्ड सानाव बड'लेण्ड अ दे नायखायदा नोंसोर नायबाय थादो नायना साबस्क्राइबार আছে देखिए अमिता देखा नहीं तो ना मैं तो नहीं तो देखिए ना हां देखसे आमी गान बिचारी आइलो ना फालो ना बहुत सारा गान मेरा दगा लोगो ओरैबायदि माने UK07 मानसि मोनलाय लांबाय दिनहा UK07 निसना लागिसै आजि दादा दे लोगोफोर जों एसे बेरायदि दे बेखौ देखायगासिनो दं दा गोजा गोथां गोमोनसै गासिबो लोगोफोर मेंनानैहाय डाइरेक्ट जिरायफैनाय जादों जोङो ओमफ्राय आं ओरैबायदि जिरायदों मेगना नैबे लामाजोंल' नांबाय थादों आरो आं माखासे सानै साथाम मानसिखौहाय नुहुरगौबा माखासेखौथ' लोगो मोनबाय ओमफ्राय बिसोरखौबो बिथिं फैगोन खोमा साननानै नुहुरबाय थादोंमोन आं ओमफ्राय आंथ' नुस्लाबाखै दा सोरखौ नुहुरनानै देखायगोन नै hello good afternoon everyone मानसि ब्रादा दङ नै बिसोर बेहायनो दंफैयो ओमफ्राय लोगोफोरखौ दहाय लोगो मोना सोंदोंमोन आङो ब्रादारखौबो लोगो हमनो बिराद गोसो खालामनाय आरोना सिगांनिफ्राय दिनै लोगो मोनबाय रियेलाव भिडिअथ' नायबाय थाखायो सिगांनिफ्रायनो फल' खालामबाय थाखायो ओरैनोसो होनफ्लादों बायदि मोनदों मिथिबा आंनि सिगाङावसो होनफ्लादों बियो जेब्ला नाइजेल ब्रनिफ्राय एकदम माबा बेनिफ्रायनो पुरा एकदम गोसो दं आरोना राइड खालामनो मोनसे जयैनो जराय खालामगोन बियो माने दिनैथ' थाङा जाहैबाय दिन दङ जोङो गाबोन लोगो हमसिगोन मिथिबाय गाबोन लोगो हमगोन फुङाव मोनसे आं बङाइगाव फैगोन दा दंबावो नै हिमांशुमोनजों ज' फैनाय आब' नोंसिनि नम्ब' बुरैबाय नालाय ओंखायनो आं देखायनो र' हेल' मा जि आब' मा खबर सनासोलै ओरैनोसो आब' होनदों दा मेगन सानायलाय आब' नङा सनासो नै आङो बावखुंग्रियाव फैदों जर जबस्ति नुवाखै आंखौ आब' होननायखौ मा होनो ओमफ्य नोंदि सना होनबावबाय आं दा उन्दुनो हागोन उन्दुनो हानाय नङा र'
Kesedudu menir Bandau kangen Siaku Birat nubela birat solo bener tanggo. Raizeni bibona Ang milu nunga Angin nonga Ini penunga Ini penunga Nonga mana sih? Jongi nonga Jongi nonga फंबायबो दङ नै बिसिनि बिब' जानो हागौ ओइ बैनायमोन बेहाय गोबां दंफैखायो बिसोरो दिनै थाङा दा गाबोनहाय सानथामसो गाबोनबोथ' नों थांनांगौनि क्लिं थाङाबो जानाय नङा समफोर थांनांगौ नङा होनबा मा थांगौलाय दा आंनो हटेला दिनै सानसेनो ओमफ्राय गाबोन बेनि खोथा Coba barang sih, mana? Sudah kawan ke? Gelemku. Oi, kawan ke lima mana handal? Ano? Saya dah. Saya itu. Mana kau itu? Sama. Potara di dong lagi ya, belum bukan. Oh, dong. Besok kali le potara di dong lagi. Original apa kau? Gelemku aku kan kawan hai. Dia nak dua baru potara di lama dia. Mantel besok kali, berarti mari abu ni ini melihat. Boy kok bisiko zasuk, bisiko mau ngomong bener sih. Boy kok beda ini apa? Som basi beli nanggo. Jadi bisiko nem bisiko bener lah sih. Gumai aku di sini, gumai kau guna hakan di sini berapa gumai guna hakan ha? Oh, guna iya. Gumai aku. Nunggu. Lotari gini ke? Potara ini. Apa ni ya? Boy dengan dia. Aku masih lama ni mau kamu lah. Aku lagi pak. Oleh dia mana? Ini mau susah sih le. 동원아 바삭벌 하슬라 괜찮다래 그거 잡사로는 민혁씨 당첨을 하시고 와랑이야 Iya, 라랑 찍네. 아니 그야 라시 생이라 버리고 자 아무리 내리 해 나가 Hangse raise boldo, isi berani. Nah, ambil itu. Dia itu ano, garis. 어이 지럭 사만 낚시는 싫어 그렇지 지럭스 사만 낚시가 그렇죠 오세알레 지럭 사람 하카이정 Terus online di direct sini. Ang size sedo, gimana gimana? 사이슬레 사이스 뭘 수준 밀래요 희망 수준 바람 밀래야 네 능시 사람 오돌레는 수준 밀래요 나 Ang gusto ko na. ang 가하이 자드나 한 그중 누가 Nung ano? 네 그중 걸려 Hangse guys, hangse hado dede. 넥스트 오늘 가본 이 블롱을 Ay, 누가 kung may 하나 share 가본 데가 sa jolly 50 kam na ho, bisang ni. 아니 그 능이 잡아 그래 Kana dasigan. 내 비디고 가면 아니 잡아 비디고 가면 Kalau 50 49 도가이래 오마자 하나 나는 자 이거 도가이 Sao sih kenang ya? Ay, bobe. 50K니 오마 50K니 50 di rumah menjang. 시험 저거나 어우 리리 무사카이네 아 लोगोफोर नोंसोर राइडिंनि ब्लगखौ मोजां मोनग्राखा आं मिथिखागौ आंनि भिडिअ जायफोर नायो ओमफ्राय नोंसिनि हानि सासे राइडार फंबायखौ आं नोंसिनो खिन्थानो नागिरदों बिथांनिबो चेनेल दङ बिथाङाबो राइड खालामो चेनेल लागोदान दै New friend, माने जोंनो राइड खालामफाबाय थायो so please subscribe खालामना होबा जाबाय M rider Aziz नोंथांमोननो नै दिन्थिगासिनो दं हेन सान सासे गोदान राइडार दं नै बोबाय आङो हाय ब्र फार्स्ट टाइम लोगो मोनदों हो बाय द वे नाइस मिटिं इउ ओमफ्राय ब्रादारा गोदान आरोना फार्स्ट टाइम आंजोंहाय ओमफ्राय बिथांनि चेनेल दङ जों ग्रुपआवहाय नुफाबाय थागोन प्लिज साबस्क्राइब खालामना होबा बिराद मोजां राइड खालामखायो आरो बिराद मोजां ब्लग खालामो एकदम जमा राइड खालामगोन मोनसे टाइमाव चेनेलखौ खिन्थाना होदो चेनेलनि नामा जाबाय एम राइडार एजेस आरोना एम राइडार एजेस फिलिं खिन्था AZM स्पेस RIDER AZES खोनाखाबायना क्लियारैहाय नोंसोरो नायनो हागोन लिंकआ डिसक्रिपसनाव नङाबा टेगआव अके जिया दोनबाय जेखौनो गिखायोलै मानसियाखौनो होगोन आं जिया दोननो ना बडि बिल्डारसो औ जागोन दे लोगोफोर बिथांखौबो साबस्क्राइब खालामनानै चेनेलखौ थाब बारायना होदो थेंक इउ ब्र लानांगौ दे आदा औ थाबायबायनो बानानै थाबायनाय जायाखिसै लोगोफोर दा नै बेफोरावहायनो ओरैनो जिरायलाबायबाय फिथाइफोर जालाबायबाय ओरै एकदम जायगायानो गैया नै मानसिया हो फुरा हाग्रारि नांहैजोबनाय दंहैजोबो आरो बेहाय ओमफ्राय गोजौथिं थांग्रा नै बिथिंहाय जोंबो थाङाखिसै मेङा फैनायनिखा दा जों ओइयाव थांबावगोन बेहाय जोंनि माखासे लोगोफ्रा दङ बिसोरजों थांगोन आरो जों दा Hado.
हाँ भैया तुम्हारा नाम के एक बार बताओ मेरा फैलाव है और असली नाम फैलाव हाँ जी हाँ चैनल का नाम सानो थैंक यू ब्रदर थैंक यू ठीक है हाँ एंजॉय करो ओके ठीक है हाँ हाँ ओके हाँ लोगोफोरले जामा जालानो बिजों थांथाबगासिनो दङ उपाय गैया लासैलाबो थांनाय जेबो लामा बानायनानैहाय मुझे पता ही नहीं अभी दोस्त लोग किधर गया लेफ्ट टर्न लेगा बोला था कहाँ से लेफ्ट टर्न है वो भी पता नहीं मुझे इतना अभी ढूंढ के जाना पड़ेगा क्योंकि फ़ोन भी लगता ही नहीं है नेटवर्क तो मिलता ही नहीं किधर है मेरा दोस्त चलो हा लोगोफोर दासो लोगो मोनलायफिनदों नै हा Where are you going? ओरैबादि लोगोफोर रंजाबाय एकदम थानो हायै बायदि रंजाबाय मोसाबाय ओमफ्राय थानो हादों नोङो सना नै दैमासिनाव लोमफिननो होनबाय हायारा औ वेलकाम टु ट्रेभेल ब्लग हाया मोसानो हाया नों थान्दा जाखोबा थांसै गैयाखै लोगोफोरजों थांनोसै नै बेनिफ्राय ओंखारलांगोन माने ओरै बेसे गोजानाव सहैगोन हाथ'आ दायो गासिनो बेनिफ्रायनो ओंखारगोन बैठो गेलेबो इंडियाननि मानसि गाब्लासो स्टारासै भुटाननि गाब्ला जाले साथाया गागासिनो दङ नै लागावथ'ले बादेनायलै इंडियाननि आथिं नांलासो स्टारासै गारियानो लोगोफोरजों ओंखारबोबाय नै दायो मोना अफ रड गुफुरल' जाखायो नै जों साइज गैयिफोरनि थाखाय मोजां मिथिबायना साइज गैयिफोरनि थाखाय मोजां बेवहाय गुफुरल' जाखायो सिनायखाया मोजां गाज्रि जेबो सिनायलाय नोंखौ नों साइज गैयालाबो सिना थाखानोसै आंबो सिना खालामा ओंखायनो बिदियावहाय ट्रेक्टरजोंब्लाबो थांगोन गोसोथोनायखौ लानानै होमब्लाबो बावखुंग्रि थांनायखौ गारा नामा सनाफोर बरिया दे ओइ बाबु न'आव दोनलांफिनलाय न'आव दोनलांफिन बिमा बिफानो हैफिन क'क्राझार ओइ बाबुफोर न'आव दोनलांफिन न'आव बिमा बिफानो हैफिन नोंसिनि नङा नोंथ'आ दा गस्ला जिबोसो बायना मा रायनायलाय माथो खाथेबोबायसो नै ओइ बाबु न'आव दोनलांदो न'आव मोनाबाय हाय नोंसोरनि बादि मोननायमोनब्ला आंबो बावखुंग्रियाव बेरायगौमोन चलो बावखुंग्रि हाजोआव नारखोलायनायखौ
गोसो गोरबोआव दोनबाय थास'ना नों अ लोगोफोर ओरैबायदि रंजाबोबाय जों बावखुंग्रि फेस्टिभेलाव दिनैहाय ओमफ्राय दा मोनाबाय नै जों मोनसे दाबायावहाय जों रुटि जानानैबो दंफैयो आरोना ओमफ्रायहाय दिनैनि ब्लगखौ आं बेसेयावनो दोनथ'नोसै जों नैबेहाय दङ दायो BRMCनि हेवासो गेलेबाय मोजांबा मोनखानायलाय फंबायफोर दङ नै गेलेनो मोजां मोनो मोजांबा मोनखानायलाय आथिं मावबोनांगौ नामा औ नै गोनांगौ Tengo Dori Tanu lagi Omida. Aro ya rasa amar senior rider Omida from BRMC. Baik sih kada. Kada kene ka lagi. Mazang. Itu Boria na. Boria. Itu Boria. Bira rongsa beda. Hah? Rongsa ba. Rongsa ba. Wadi rongsa ba. Ekdom Boria. Baukungriयाव थांना मोजां. Boria experience दा. मोजांबा मोनखा. Ini बादोंमोन नोंसोरो. बाखादोंमोनथ' आरो सामसिंगावनो सिनेमा. नांलालै प्रग्रामा बरियामोन मोजां मोरा फैफिननो बादोंमोन नों मानो फंबाय होनजाखोरा दा ज'नो बिराद रंजाबाय लोगोफोर हो ओमफ्राय दिनैहाय माने नैबे खिनियावनो दोनथ'नो सानबाय आङो दा ओरैबायदि मोजां मोनदों आं बावखुंग्रियाव थांनानैहाय माने गावखौ गाव बिराद गिदिर सेलिब्रिटि थाङा माबा इउटिउबार थाङा ब्लगार थाङा बेबायदिसो मोनबाय आङो ओरैबायदि अननाय मोनदों माने जायनो नुयो बेनो लाखिदों रायलायदों फट' लादों दाखालि UK07 फैदोंमोन होननानै बेबायदिसो मोनलायलाङो आङो दा लोगोफोर थेंक इउ नोंसिनि गोबां अननायखौ आं मोनगासिनो दङ ओमफ्राय जोङो बेबायदिनो गावजों गाव सापर्ट खालामलायगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बेखौनो आं फोथायनाय दङ ओमफ्राय उनावबो आं बेबायदि मोजां ओरै माने एसे बेरायनायजों लोगोसे नोंथांमोननोबो दिन्थिबाय थानो हागोन आं बेखौ साननानै दं आरो थेंक इउ फर वाचिं माय भिडिअस लोगोफोर दिनैहाय आं बेहायनो ब्लगखौ दोनथ'नाय जाबाय आरोना नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायगोन स' बाय बाय सि इउ इन द नेक्स्ट ब्लग टेक केयार